माब्लाबाबो एखेयाव दा सफैगोन नेयै बानाय मोनलायबाय लाइन थांबा गेजेराव आमलेट रुटि नैबे ओंख्रि जाग्रोनोसै बेनिफ्राय फारि फारि बुंलांबाय थानोसै नायलांबाय थादो दा गुवाहाटी सफैबाय 12थायानो जाबाय 11:55 जाबाय टाइटेल थाम्बनेलखौ नायनानैथ' मिथिखाबाय जानांगौ मायाव थांगोन मायाव थाङा ओमफ्राय बयनिबो अथ' मानो नायनो आंनि चेनेलावबो नायदो आरो रुबुयै गाखोनोसै बेनिफ्राय नायलांबाय थादो जिखुनु बयनिबो चेनेलावबोथ' नुखाबाय नुनाया आरो आंनि चेनेलावबो नायबावदो आरो माबायदि नायनोसै माबायदि एक्सपिरियेन्स मोनो आरो आं दा हारसिं फैदों रावबो गैया माने आंजों लोगोआव हारसिंनि एक्सपिरियेन्सआ माबायदि हारसिङै लामा बेरायबा माबायदि एसे आइडिया मोनगोन आरो नायजोबोबा फुरा नायलांबाय थादो जालुकवारि मोनबाय जालुकवारियाव ओंखारबाय आङो बे ओरै खानापारा थाङोमोन ओमफ्राय जालुकवारिनिफ्राय आं ओरै थांनांगौ नालाय पानबाजाराव थांनांगौ नालाय एक्सुवेलि जोंनि बङाइगावआव जाबायदि मास्क गाना सोलिदों ओमफ्राय बिसोरनि जायगायावबो बांसिन माखासे गाना बेबायदि आरो सोब जायगायावनो एखेयानो जाबाय मास्क गाननायफ्रा दा जाय गोजाननिफ्राय फैनाय हिसाबै मास्क गाननांगौ जायो एसे ओमफ्राय नायलांबाय थादो डाइरेक्ट रुबैयाव लोगो मोनहैसिगोन सिगाङाव माबायदिमोन दा माबायदि जाखो फुरा खालि जाबाय बासानो माबा नोगोर खुसेर जायोमोन होंगो दोंगो खालि बारा गोजान गैला नै मेबाव सिनायोना सिनायाखै 500 मिटारल'सै आरो बेनिफ्राय आं बेयावनो ओंखारबाय ओंखारनानै थाबायबाय बारा गोजान खाथियावनो फैबाय फुरा फिर बास गाखोनायनिफ्राय गाखोयैनो साबसिन होनबायसो थाबायनानै साबसिन बोरैबा जेन्सनि फेन दंलायो टिकेट दानसै फैनानै जिरायफैनांबायसो दा टाइमा 1थायानो जाबाय 1थायाव लान्च टाइम जायोनो ओमफ्राय दा 1 घन्टा उनावसो मोनगोन आरो टिकेटखौ ओमफ्राय ओरैनो फैनानै दा 1 घन्टा जिरायनांसिगोन 2 जाखासिगोन 1थानिफ्राय 2ता लान्च टाइम ओमफ्राय गेजेराव थानांसिगोन आरो दा बयबो ओरैनो दङ हेल' एभ्रिवान वेलकाम बेक टु माय इउटुब चेनेल खुलुमबाय लोगो नोंथांमोनखौ आंनि इउटुब चेनेलाव फिन खनसेयाव बरायबावबाय बुरलुंबुथुर दै सेराव थानानै बरायदों लोगो नोंथांमोन नायलांबाय थादो फुरा जोबजासे नाय माबायदि मोनो आंनि एक्सपिरियेन्सखौ माने दिनै हारसिंसो फैदों आरो थेवबो हारसिं एक्सपिरियेन्स माबायदि जायो इन्टारेस्ट खालामनो हारसिंथ' बांद्राय इन्जय जानाय नङा नोंसोर नायफालाङो नोंसोर सापर्ट गोसोखौ गुदुं खालामनानै इन्जय खालामनानै नायलांदों होनबा फुरा इन्टारेस्ट जागोन आरो माब्लाबाबो एखेयाव दा सफैखा लान्च टाइम ओरैनो थानांगोन जा गोबाव नेयै बानाय मोनलायबाय मेरला मानसि दङ ओरै जिरायनानै नुहुरगोना नुहुराखै मिथिया बयबो दं आरो ओरैबो दं एकटियाव फैबा जिरायना थानांगौबो ओरैनो मालाबाबो दा सफैखा ओंखाम उखैबाय बरिया सिस्टेम बे नाम दं मबाइल नाम्बार दं थांगासे 60 ओमफ्राय आं दा ओरै फैफिनला आरो डाइरेक्ट थांनानै फराय थांसै आं खनसेनो जोंनाथ' नर्थसो नालाय
टिभि नायबाय थानो मोनो आरो आराम जिरायनानै दसे टाइम जासान्दि फेसिलिटि पुरा हेभि अब इसमें चलेगा आ जाएगा कितना दूर है 2 किलोमीटर मीटर 10 मिनट लगता है आठ में कम है भाई ये क्या था 2 kilometer 10 menit. Maximum speed pura. Lain thằng lagi lain लाइन से क्या रुक जाएगा क्या चलता है में चलता है क्या दलदल पे छोड़ दिया हम लोगों को अभी क्या होगा अभी 2 मिनट अभी आइडिया तो पालो जाएगा रेस्क्यू सिस्टम को ऐसे करो रेस्क्यू टीम को अभी जरूरत नहीं जब जरूरत है इसको जामना चलाएगा अभी रेस्क्यू नहीं इंजन है दूसरा इंजन है वो ये नहीं हो रहा है lain thằng nó rồi fra lain thằng mày rau cũng bisa jadi kemana lain thằng nó thằng mày bisa beli video nó cái lain thằng nó satu nih lain thằng nó satu nih जिसको जाना ना ऊपर वो किसी मान लेगा आपको इसलिए मैं बचा सकते हैं आप बचा सकते हैं जाना आपको रेस्क्यू तो कुछ भी चाहिए आप लेने का आने का हम लोग का दायित्व है कि जो दिक्कत होगा नहीं कैसे पहुंच गए कैसे आएंगे ये बात अभी आप लोग टोला दी आप सोचेगा इसको तोड़ के जंपिंग Maklum aku pengen interest kan, aku bina kan, tangga sih awal 60 lah ya, mereka ini pernah bila kondeng aku yang 100. malah harga ভিডিও কল সাপোর্ট নকরে নাকি এটা ভিডিও কল সাপোর্ট নকরে বর্তমান ভিডিও কল পুরা जनरेटर 5 जना का उतना karena sudah क्या करें वो जो पोस्टर
3 menit sampai ke mana? 3 menit sampai ke mana? गरमथार गाखोनानै फैबाय ओरैजाय नै फैनानै भिडिअ'बो गोलाव जाबाय बिराद मोजां मोनो मोजाङालाय खिन्थु बिराद गरम जायो एक्जिट ना आं दा रिटार्न थाङा नालाय एक्जिट नैबेजों डाइरेक्ट खालामसै आच्छा भिडिअ'आ जोबोद गोलावानो जाबाय जिखुनु जाया एसे ओरैनो एक्सपिरियेन्सखौ लानाय हारसिं फैनानै आरो माबायदि मोनसे गिदिर सिटियाव हारसिं नोंथांमोनाबो नुबाय आं माबायदि खालामदों जेनेबा बेनोसै आरो ओरै एसे माबा मोनो बांद्राय जेबो नङा मिलायलायनानै बयजोंबो थालायबानो जाबाय एथ'रा माने गाज्रिबो गैलायलाया बिदिलाय माखासे गावजों गाव मिलायलायनांगौल' दा थांफिनसै ओंखामबो उखैबाय नोगोरनो आच्छा भिडिअ'खौ बेयावनो दोनथ'नाय जाबाय माने भिडिअ'आ नोगोर गोलावानो जाबाय जुदि भिडिअ'खौ मोजां मोनदोंबा लाइक आरो शेयार खालामना होबानो जाबाय आरो चेनेलखौ गोदानबा साबस्क्राइब खालामना होदो नोंथांमोननि थाखायनो बिदि भिडिअ लाबोनाय जादों माने एसे खस्थ' हारसिं फैनानैबाबो गुबुन बङाइनिफ्राय फैनानै गुवाहाटिसिम फैनानै बिदि भिडिअ बानायफैनाय जादों नायनानै एसे साबस्क्राइब आरो शेयार खालामना होबानो जाबाय